आइ मा गुन्दा मा दा मा आखल जाखो बेलाय मानसिफोरनि सिगाङावलाय गुन्दा जाखो ना माखो साननानैसो थाव होफ्लांगौ। जोंनि गुन्दा सोबागोन मागोन होननाय बाथ्रा नुगासिनो भाइरालबो जागासिनो दङ। बुंनो गोसो गैयामोन नाथाय एसे मा होनो आरो भिडिअखौ नायग्रोनानै लानि। जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुवर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव दुवर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना। फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय सासे हिनजाव मानसिखौनो ओरै गोबालाबाय बियो मान सनमान गैया बेहा गावहा बिसि फिसा दंना गैया जाखो ना बेहानो फिसाइ गैया जाखो बेहाथ' जेनेबा सोरनिबा सासे हिनजाव बिसिसो बियो सोरनिबा बिमा सोरनिबा बिहामजो जेनेबा हिनजाव मानसिखौ सनमान होनांगौ खुलुमनानै हो हेन्डसेक लानानै हो ओरै गोबालाबायखो आंखौ बेफोरबायदि गोबालाबायनाय मोनबाथ' ना आइ मा गुन्दा मा दा मा आखल जाखो बेलाय मानसिफोरनि सिगाङावलाय गुन्दा जाखो ना माखो साननानैसो थाव होफ्लांगौमोन आङो। नुबाय नोंथांमोना बिथांनि बुंनाय सारनि बुंनायखौबो होनादों जिखुनु जा नैबेफोरखौ दोनथ'नानै बै आब' मेदामा जोंहा गुन्दा खाथियाव मोनबा सोबागोन मागोन होनदों। सोरबा हिनजावखौ ओरै गोबानाय ओरै खालामनाय दे बेखौथ' आं बिथांमोना गाज्रि होनबा गाज्रिखौनो हमनानै लाबावबाय आंनि नोजोरजोंबो बुजायदों मोजां हा बुजायफुनाय समावलाय मानोथो गाव इसिबां मोजांथारबालाय मालायखौलाय गुन्दा सोबागोन मागोन थांलायलांगो खुगायालाय मोजाङाथ' गाज्रिजों गाज्रि जाफानाङा मोजांसो बुजायनांगौ। गावनि खुगायावनो मा होनबावनो आरोना रिप्लाय होफिनगोनदां आंखौबो बेबायदि मोनदां। दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुङो जायखि लिडारानो जाबाय मोजां बुंनांगौ बयहाबो बुंनो मोन्थाय दं नाथाय मोजां बुंबानो जायो बुजायदों मोजां मोनदों आंबो खिन्थु गुन्दा सोबागोन मागोन होननायाव बा गावबो हिटलारसो माथो सानफ्लांदों आरो आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा क्षमा खालाम।